खुलुमबाय दिनै 11 जानुवारि 2024 बिस्तिबार कर्नाटकनि बेंगालुरुआव सासे आइजोआ गावनि 4 बोसोर बैसोनि जानाय फिसाज्ला गथ'खौ बुथारनानै गथ'नि गोथै सहखौ प्लास्टिकनि बेगआव लानानै थांबाय थानाय समाव हमजादों। दायनिगिरिया गवायाव बेरायनो थांनायाव हटेलनि रुम सिङाव बे जाथायखौ खालामनानै गवानिफ्राय बेंगालुरु फारसे थांबाय थानाय समाव मिथिजानानै हमजादों। हमजानाय आइजोनि मुङा जाबाय सुसाना सिट, 39 बोसोर बैसोनि। सुसानाजों आरो बिनि फिसायजों थांनाय 2020 मायथाइयावनो डाइभर्सनि थाखाय फाइल खालामदोंमोन, अदेबानि फाथैलाइ बिसिनाय जादोंमोन आरो कर्टआ बिफाखौ फिसाज्लाजों लोगो हमनो थाखाय गनायथि होदोंमोन। बेनिखायनो सुसानाया रागा जोंनानै बे जाथायखौ खालामदों। रिम्स इम्फलाव सासे मेडिकेल फरायनाय फरायसाया गावनि हस्टेलनि रुम सिङाव थैना थादों। नाथाय फरायसाया हारसिं थैखो ना सोरबासो बुथारखो बेखौ दासिमाव मिथिनाय जायाखै। थैनाय फरायसानि मुङा जाबाय भक्तराज शर्मा, 32 बोसोर बैसोनि आरो बियो सिक्किमनि थागिबिमोन। बिहारनि बेगुसरायाव सासे आइजोआ गावनि गोसो थोनाय हौवाजों लोगो जानानै हेफाजाब लानानै गावनि फिसायखौ बुथारदों। फिसाया बिसिखौ इन्स्टाग्रामाव रिल्स बानायनायखौ बादा होदोंमोन बा हेंथा होदोंमोन। बेनि थाखायनो आइजोआ रागा जोंनानै गोसो थोनाय हौवानि हेफाजाब लानानै बे जाथायखौ इनाय खालामदों आरो जाथायखौ खालामखांनायनि उनाव सानैबो दायनिगिरिया पुलिसजों हमजादों। बुथारजानाय फिसायनि मुङा जाबाय महेश्वर कुमार राय, 25 बोसोर बैसोनि आरो बिसिनि मुङा जाबाय रानी कुमारी। मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय सार्किट हाउस र'डआव बेरेजों गाग्लोबजानानै सासे सुबुङा थैदों आरो गुबुन 3 सुबुङा गाज्रि रोखोमै गोब्राबै जोखोम जादों। फांसे दंफाङाव लानाय बेरे बासाखौ दाउफोरा सिफायना होनायाव बे जाथाया जादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय दीपक नन्दी। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। आङो गिबियावनो खुलुमग्रोयो, ओमफ्राय आङो बे XNDP आदामोननि अनसायनायाव हेफाजाब खालामनायाव आं दिनै हेफाजाबखौ मोननानै बहुत गोजोननाय मोनदों आरो आङो बिसिनि हेफाजाबजोंनो आंनि फिसायखौ आं मोनफिनबाय आरो बे आंजों फैफिनबाय आरो कर्ट मेरिज खालामगोन होननानै थाफैफिनबाय। दायो आङो एक्सेप्ट खालामनानै बेखौ लाबाय आरोखि। ओमफ्राय जाहाथे बे सर्ट भबिष्यतआव माने आंखौ गारनानै थाङा आरो बे सारा जिन्दगि आंजों मोजाङै जेन संसार जायो आं बेखौ लुबैयो। पुलिसनोबो जादोंमोन नामा? पुलिसनि हेफाजाब माने आङो पुलिसनोबो केसखौ होदोंमोन होनायालाय, ओमफ्राय दायो बे आदामोनखौनो लानानै आं बख'नानै लाबोनानै दायो बेखौ आङो दोनबाय, ओमफ्राय बेखौ आं लागोन होननानै आं दा एक्सेप्ट खालामनानै लाबाय आरो। नोंथांमोननि मुंखौ मिडियायाव होननो गोसो जायो नामा? नामखौ? जोंनि मुङा जाबाय, आंनि मुंखौथ' आं उल्लेख खालामला। आंनि फिसायनि नामा मनजित नार्जारि, बिजिनि लावगाव गामिनि बियो। ओमफ्राय गिबि जोंनि बर' माहारिनि गेजेराव गावनि हौवाखौ जेनेबा रेप केसाव होनाया जोंनि बर' माहारिनि गेजेराव माने गिबि होनना बुंनो हागोन आरो। माने रेप केसाव होदोंमोन। मानि थाखाय माने जोङो बिदिनो बर' सुबुंजों बुहुद हौवाफोरजों थगायजायो आरो जोंनि गोसोफ्रा दुखु मोनो हौवाफोरजों थगायजाब्ला। बिनिखायनो माने बेखौ आङो सानदोंमोन, बे जुदि आंजों संसारखौनो जायाब्ला आङो जुदि बेखौ रेप केसाव आङो सारा जिन्दगिनि थाखाय माने बेखौ दोनखानोसै सानदोंमोन। दिनै आङो आदा मोननि अनसायनायाव आङो मोननानै थारमाने आङो दिनै हौवाखौ सारा जिन्दगिनि थाखाय जेल जाहोनो गोसो जायाखिसै। आं बायख'नानै लाबोबाय आदामोननि हेफाजाबजों मददजों। दा आङो बेजों संसार जागोन, आङो थैजासे मोजाङै आङो संसार जालांगोन, आं बेखौनो सानबाय आरो। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।